খুংগুন পোৱাৰহি খবৰ কেনেকা খবৰ কেনেকা ভাল আছে না
इले नाय मोनसेया ना बे बै फार्स्टनिखौ बेयो राव हरजासे बसैया नेदानो इनालाय याखेला थावरा फुल थंसेल नांगौ फुल जानो अनला जिउसो नङा जाने एयारटेल अबावदों मिलाखिनोसो अफ खालाम नै बिदिसो जाबाय दाबो जाला नै ओमफ्राय नाया नै आंनि जाखांदों बायनो सोबावब्रा मा नुलेले बे मबाइला फाग्ला जामारबाय थरासा मानि सिनायाखै बेनो दंया मबाइलानो हेंसो जादों गोथावनाखै र' नांगौसो जासिगोन खृष्ट दं मा साब्रै जाबाय नोंनाव